अननायनिफ्राय जोङो मादैनो बेखिनिखौ होनाय जाबाय आरोना मादैया बेखौ उनाव थांनानै नायबानो जाबाय दा नायथ'नाङा मा दं बेहाय ओरैनो गंनैसो दं आरोना बारा गैया 8 बोसोराव नोंथाङा मा खालामनो हाखो जेनेबा आङो देग्लायबो 1 लाख हैदों न'आव खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय थाबाय आं दा दंफैयो मोनसे जायगायाव बे जायगायानो जाबाय बशिष्ठ सारियालि गुवाहाटी गारि खारगासिनो दङ ओमफ्राय बेहाय जोंनि मादै सासे दङ आं बेखौ लोगो मोन्दों आं दा बेखौनो भिडिअ खालामनो नागिरदों बबेनिफ्राय फैदों मादों नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय अब्ला फैदो खुलुमबाय मादै नोंथाङा बबेनिफ्राय फैदों बेहाय आङो माबानि कुमारिखाटानि कुमारिखाटा दैलि फैबाय थाखायोना आङो बेहाय रुम भारा थायो बेहाय रुम भारा थायो ओमफ्राय बबेनिफ्राय लाबोयो मालखौ जिखौ होफैग्रा दं जोंहा बेहाय होफैखायो डाइरेक्ट बबेनिफ्राय फैयो जेनेबा बिसोरो ओइ मालिगावआव थायो मानसिफ्रा मालिगावनिफ्राय होफैयो मादै होमबा कुमारिखाटानि आरोना कुमारिखाटानि केमेरा खाथियाव लाबोनाय बे नुगासिनो जानो हागौ बे फालि मोनो दख'ना मोनो गामसा मोनो गामसाया गांसेयाव बेसे गामसाया गांसेयाव 80 थाखा 80 थाखा गासिबो एखे गोजाखा ओमफ्राय मेख्लाफोरखौ माबायाव फानो मायाव 250 फानो मेख्लाफोरखौ 250 फानो मेख्लाखौ 250 फानो ओमफ्राय नैबे बेखौ 100 नोंथांमोना नुदों जानो हागौ बे जाबाय बशिष्ठ सारियालि आरोना बै बशिष्ठ सारियालिनि माबा पुलिस पइन्ट ओमफ्राय बे जाबाय गारि खारग्रा ओरै लामा नुदों जानो हागौ ओमफ्राय बे मादैया जिरायनानै दखान होगासिनो दं आरोना ओमफ्राय मादै फाननो हागोन ना सानसेयाव मालाबा 2000 3000 थायो 2000 3000 सानफ्रामबो थाखायो आरोना ओमफ्राय बायग्राफोरा बांसिन गुबुन हारिनि ना जोंनिनो बर'फ्रा बाया हारसाफ्रासो बायो बे जाबाय गुवाहाटी ना बेहाय मानसिफोरा बर'फोरा बेखिनियाव बारा गैया जानो हागौ दा बेनिखायनो बर'फोरा मिथियाखै जाय बिथांमोना मिथियाखै गुवाहाटीयाव दंबाथाय नैबे बशिष्ठ सारियालियाव मोनगोन आरोना दख'ना नांगौबा दख'ना मोनगोन दख'ना मोनो आर'नाइ मोनो गामसा न'आव दानाय गामसाबो मोनो गांसेयाव 250 करि न'आव दानाय गामसाया ओमफ्राय मादैया जेनेबा बे हारसिं थायो आरोना हारसिं थाया फिसौजो दं फिसाजो दं फिसौआ फरायगासिनो दं 10आव फिसौखौ लांलाय लाबोलाय दिगदार ओमफ्राय बेबायदि फालांगिरि खालामनाया बेसे गोबाव जाखो आङो 8 बोसोर जाबाय 8 बोसोर ओमफ्राय बे 8 बोसोराव माबायदि जेनेबा माबायदि खस्थ' खालामनांदों माबायदि लाब जादों बेखौ खोन्थानो हागोन नामा लाबालाय एसे एनै जायो थायो ओमफ्राय जेनेबा मादैमोन बायदि सोरबाफोर जुदि नोंथांमोन बायदि सोरबाफोर बुरैफोरा बेबायदि बिजनेस खामानि मावनो गोसो दंबाथाय माबायदि जेनेबा थुलुंगा होगोन नोंथां बावनो जोङो 7 दंखायो बेनो 7 दंखायो आरोना दा बिसोरो ओइ बबेबा माबानि बिसोरनि ईदनि मेला जादोंनो बहाय थांदों ईदनि माने बिसोर गुबुन हारिनि माबा बिदिनो गामसाफोरखौ फाननो थांदों बर'आनो ईदनि मेलायाव साथामा थांदों ओमफ्राय गासिबो बर' गोजाखा गासिबो एखे गामिनि बिसोर उदालगुरिनि डिस्ट्रिक्टनि ओमफ्राय सासेया नलबारिनि डिस्ट्रिक्ट उदालगुरि डिस्ट्रिक्ट ओमफ्राय नोंथाङा माबानि बाक्सा डिस्ट्रिक्ट कुमारिखाटा बाक्सा डिस्ट्रिक्ट ओमफ्राय सानसेयाव 2000सो थाखायो आरोना थायो थानाया ओमफ्राय मालाबा फाननो हाफेरै जादों जायाखै मालाबा 1000से 1500 800 बिदिल' थायो मालाबा जेनेबा सानसे फाननो हाफेरै जायाखै आरोना सानसेबो मिस थाङा आरो सानसे मिस थाङा एसेबाबो हायो नोंथांमोना नुगासिनो दं जानो हागौ सोरबाफोर जुदि आइजो माहारिफोरा बेबायदि खस्थ' खालामनो लुगैदोंबाथाय खालामनो हायो नोंथांमोना मालखौबो अर्डार मोनखागोन नोंथांमोना खालि बेबायदि जिरायनानै दखान लुनानै फाननांगौल' आरोना ओमफ्राय बे नोंथांनि रिक्स आरोना नोंथाङा जुदि बिजनेसाव गोसो दंबाथाय रिस्कखौबो नोंथाङा लानो हानांगोन अब्लासो बे मादै बायदि नोंथांमोना साक्सेसफुल जानो हागोन आरोना दा जियानो जादोंला जोङो मादैनिफ्राय कार्डबो दंखायो दखान होनायनि जिएमसिनिफ्राय कार्ड मोनखादों जोङो फैसा नांगौना ओमफ्राय फैसा 100 होनांदों कार्ड होनायाव आरो बे लकडाउनाव जोंनो रेसन होफैयो बिसोरो रेसन फ्रियावनो होयो ओमफ्राय दाथ' ओरैनो जिरायनायनि फैसाथ' होनाङा फ्रियावनो होनो मोनो आरोना फ्रियावनो बे फुटपाथसो ना फुटपाथसो मालाबा होखारबोयो नामा पुलिसफ्रा होखारा ओइ जिएमसिफ्रासो मालाबा बन्द' खालामथिनो दसे बन्द' खालामथ' होनो आरो दसे बन्द' खालामथ'नानै आरो खुलिफिननांगौ थफ्लाखौ बोननानै दोनथ'बाय दसेनो खुलिफिनबाय बे जेबो डिस्टार्ब गैया ओमफ्राय मालफोरा बबेनिफ्राय सौफैयो जेनेबा बांसिन बिसोरो माबा गोजाननिफ्राय लाबोयो खोमा बिसोरो वेस्ट बेंगलफोरनिफ्राय वेस्ट बेंगलफोरावबो बायदिसिना दख'ना मोनो गामसा मोनो नोंथांमोना मिथिखायो जानांगौ ओमफ्राय मादैनि नामखौ सोङाखै जोङो मादैनि गिबि सिनायथिखौ जोङो दासिमबो मिथिना लायाखै दा जोङो गिबि माने जों दा एसे गोबाव जाखाबाय दा मादैनि जोङो मुंखौ सोंना लानि मादैनि गामिखौ सोंना लानि मादै नोंथांनि मुङा आंना मिरिना ब्रह्म ओमफ्राय गामिया नागापुर कुमारिखाटा ओमफ्राय जेनेबा बेथ' 8 बोसोर जाखाबाय 8 बोसोराव नोंथाङा मा खालामनो हाखो जेनेबा
आङो देग्लायबो 1 लाख हैदों न'आव नुदोंना मोनथिफोरा 1 लाख फैसा हैदों एबारबो बे मादैया गावनि न'खर सालायनो थाखाय मादैनि फैसाखौ नुबाय जानांगौ 80 थाखा सासे कास्टमार फैदों 80 थाखा 80 थाखा नोंथांमोना नुगाथों जानांगौ लायलो हाँ 50 थाखा कत हबो नहबो नुवाखै लोगोफोर माबायदि मानसि थायो 80 थाखानि मालखौ 50 थाखा बिदों ना बेबायदि हरनो हागोन नामा हरनो हाया 80 थाखानि मालखौ 70 थाखायाव हरनो हाया थाइजौ खमायजाखाया माने बे गामसासो नालाय गामसा दख'नाफोरसो नालाय बेबायदि मालखौ खमायजाया आरोना दा ओमफ्राय नोंथांमोना नुदों जानांगौ बेहाय अनेक कास्टमार फैयो नाथाय कास्टमारफोरा बांसिन मा होनो सालु थायो आरोना एसे खमायनो नागिरो ओमफ्राय दा जोङो भिडिअखौ बेहायनो फोजोबनोसै नामा मादैनो जोङो 10,000 हैदों आं सिमोन 10,000 बेहाय 1 लाख जोंना मोनसे बाथ्रा थालांबाय माने मादैया फैसा खामायनानै न'आव हैगासिनो दङ बे बोसोराव 1 लाख हैदों ना आरो दाख्लैबावैसो हैदों दाख्लैबावैसो 1 लाख हैदों नोंथांमोना खोनासंबाय जानो हागौ खोनादों जानो हागौ आरोना ओमफ्राय जों दा जोंनिफ्राय मोनसे अनसुंथाइ लाबोदों बे अनसुंथाइखौ होनो नागिरदों आरोना जोंना अनसुंथाइया जाहैबाय नैबेनो जों जोंनिफ्राय जिखिनि हायो बेखौ जों होनोसै आरोना जोंबो बारा हाखाया जा हायो जों बेखौनो होनो नाजादों आरो बेबायदिनो नाजाबाय थागोन जोंनि बर' हारिनि गेजेराव जों बेबायदि मादैखौ जोङो सापर्ट खालामगोन बेबायदि मादैमोनखौ जों सापर्ट खालामगोन जायफोर मादैमोना जायगा जायगा गिदिंनानै बेबायदि दख'ना गामसा बायदिसिना फानगासिनो दङ गावनि खस्थ' खालामनानै गावनि मा होनो थैखौ खस्थ' खालामनानै फैसा खामायगासिनो दङ दा बेनि थाखायनो जोङो बेखौ सापर्ट खालामगोन दा जोंनि अननायनिफ्राय जोङो मादैनो बेखिनिखौ होनाय जाबाय आरोना मादैया बेखौ उनाव थांनानै नायबानो जाबाय दा नायथ'नाङा मा दं बेहाय ओरैनो गरनैसो दं आरोना बारा गैया ओमफ्राय मादै जोबथारनायाव नोंथांनाव मोनसे सोंथि आरोना जाय आइजोफोरा जेनेबा फालांगि खालामगासिनो दं नोंबायदि बिसोरनि थाखाय मा बुंनो सानगोन मोजाङै खालामबाथ' मोजां बिदिनो खालामनानै माबानानै जानो हायोबा किसुमाना दि खालामबाबो मोजां खालामा मा थानांगोन आरोना मा होनो धैर्य थानांगोन आरो मालाबा लस जाबाथाय गाबनो मोननाय नङा दाख्लैसो 1800 थाखा थगायनानै लाजाखांबाय आङो ओइनि कास्टमार गामसा लागोन होननानै फैसाखौ 2000 खुस्रा बिबाय बियो फैसाखौ होबाय गामसाखौ लांनानै बै शरुमाव सोना दोनहैनानै खारखोमाबाय फैसाखौ आंनिखौसो उल्था लांबाय बियो होमबाबोथ' आं खाफालखौ जानो हायाखैना बियो दाबो मोनला खारबाय बे नुवाखै नै गामसाबो लांबाय फैसाबो लांबाय नाथाय मादैया दासिमबो डाउनाव गैया माने दासिमबो जोबोर हेपि माने जोबोर खुसियाव दं आरोना बिथाङा मानोना साक्सेसफुल जाखाबाय गावनि बिजनेसखौ माबायदि खालामनांगौ बिथाङा मिथिखाबाय दा बेनि थाखायनो बेफोरबायदि 1800 2000 थाखाया मादै मोननो थाखाय जेबो खरसा होआ दा जियानो दा लोगोफोर नोंथांमोना मिथिबाय जानांगौ जाय आइजोफोरा खस्थ' खालामगासिनो दं खस्थ' खालामनो हागोन बाय